हेलो फ्रेंड्स, आंनि यूट्यूब चैनल डेली न्यूज आपडेटआव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि हेडलाइन्सफोरखौ फरायनोसै, नोंथांमोना अन्नानै जोबजासिम नायलांदो। बिटिआरनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मैया मुलुगनां आबहावा सानाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सना गाबनि मोख्रानि थाखाय मुंदांखा रिजार्भ फरेस्ट रायमनाखौ माहारियारि हाग्रामा एबा नेशनेल पार्क महरै गनायथि होबाय। बबेखानि रायमनाया मैदेर, मोसा, मै बायदि माखासे जुनार आरो माखासे बेसेन गोसा दंफांनि थाखायबो मुंदांखा। दिहिं पाटकाइखौबो नेशनेल पार्क महरै गायसननो खामानि मावबाय थादों होनना गिबि मन्त्रि बिथाङा मिथिहोयो। दिहिं पाटकाइखौ नेशनेल पार्क महरै फोसावब्ला आसामाव नेशनेल पार्कनि अनजिमाया जाहैगोन गं-7 होननानै बिथाङा मिथिहोयो। मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोदानै जोनोम जानाय हाथियार लाग्रा हानजा NLFB-खौ बिटिआर ओनसोलाव जानाय माखासे उदखारि जाथायफोरखौ फोजोबस्रांनो सावरायलायनाय टेबुलाव फैनांगौ होनना खावलायो। मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंदों दि बिटिआरआव बर' आरो असमिया रावजों टेट थामहिनबा टिचार एलिजिबिलिटि टेस्ट जागोन। मैया प्रमद बर'आ मानास हाग्रामाखौ लाना खौरांगिरिफोरनि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुङो। मानास हारिमायारि हाग्रामाखौ मुलुगनां खालामनायनि थांखि लानाय जादों। बिथाङा मिथियोदि 2 बोसोरनि उनाव मानास नेशनेल पार्कनि गोदान महरखौ बिटिआर ओनसोलनि सुबुंफोरा नुनो मोनगोन होननानै मिथिहोयो। मैया सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जाम लिरग्रा फरायसाफोरखौ थियारि जानानै थानो खावलायो। बिथाङा मोनसे इंगित होयोदि एग्जामखौ केन्सेल खालामबानो गासैबो जेंनाया जोबस्राङा। माखासे फरायसाफोर जायफोर एन्ट्रेन्स एग्जामजों गोजौ थाखोआव फरायगोन बिथांमोननि थाखाय एग्जाम बातिल खालामनाया एसेबां जेंना जायाबो जानो हागौ, नाथाय गोबांसिन फरायसायानो बेबायदि खालामनो हायाबो जानो हागौ। माखासे डिपार्टमेन्टफ्राव बेबायदि सम्भब जानो हानाय नङा होननानै बिथाङा मिथिहोयो। जेरैहाय बिथाङा बुंदों टेटनि थाखाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि मार्कआनो गोनांथार। बेनिखायनो बिथाङा बुङोदि एग्जामखौ केन्सेल खालामना बयखौबो सोरखारा पास खालामना होनोथ' हागौ, नाथाय उनाव बेबायदि माखासे जेंनायाव फरायसाफ्रा भुगिनांगोन होननानै रनज पेगु बिथाङा मिथिहोयो। बिथाङा मिथिहोबावदि आथिखालाव हादोरसायाव कभिड-19नि एबनर्मेल थासारिया सोलिगासिनो दं। बेनिखायनो हेल्थ डिपार्टमेन्टनि ग्रीन सिगनेल मोनबानो एग्जामखौ खुंनाय जागोन होनना मिथिहोयो। आरोबाव मोनसे इंगित होबावोदि आयदाखौ थामहिनबा साबजेक्टखौ खमायनानै आनजादखौ खुंनायनिबो बाथ्रा सोरखारा सानगासिनो दं। आरो बिथाङा मोनसे ग्रीन सिगनेल होबावोदि हादोरसायाव जुदि कभिड-19नि पजिटिभिटि रेटआ 1% सिम फैयो अब्लानो आनजादखौ खुंनायनि लाहार फाहारनि बाथ्राखौ सानगोन होननानै बुङो। मैया चिराङाव सासे कभिड-19 जानाय 20 बोसोरनि बिमा मनिषा बसुमतारिया सासे हौवासा गथ'खौ जोनोम होयो। काजलगावनि सिङाव थानाय JSB देहा फाहामसालियाव जोनोम होयो खुदियाखौ। जोनोम जानाय उनाव गथ'खौ रेपिड एन्टिजेन टेस्ट खालामनाय जायो, नाथाय सुखुनि बाथ्रा जे खुदियाखौ कभिड-19 नेगेटिभ मोननाय जायो। मिथिनाय बादिब्ला बिमा आरो खुदिया सानैबो मोजाङै दं। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ मोनसे फन कलनि गेजेरजों बुथारगोन होनना बुंना लानानै सासे ड्राग्स जाग्रा सुबुङा एरेस्ट खालामजाबाय दिल्ली पुलिसजों। बे दुथांनि मुङा सालमान एबा आरमान। बियो बुंना लानाय बादिब्ला बिफाजों रायजानानै जेलाव थांनो लुबैनाय बेबायदि खालामदोंमोन होनना बुङो। उनाव दिल्ली पुलिसनि नायबिजिरनायाव मिथियो जि 2018 मायथाइयावबो मोनसे मार्डार केसआव बियो जेलाव थांखांबाय होननानै मिथियो। दिल्ली पुलिसनि बादिब्ला बे सेंग्राखौ जेलाव थांनायनि सिगांनो आइबिआ गोबां जेरा खालामग्रोगोन होननानै मिथियो। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा डक्टर खेउस सेनापतिनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा फोसावो। देहाया हामनायनि उनाव गावनि गोसो बादियै जायखिजाया देहा फाहामसालियाव जयेन जानो हागोन होनना मिथिहोयो। मैया गिबि मन्त्रि बिथाङा बिथांनि देहानि खौरां लानानै बे बाथ्राखौ मिथिहोयो। हजाइनि कभिड-19 हस्पिटालाव सासे सुबुंनि जिउ गोमानायाव थैनाय नखरनि सुबुंफोरा गाग्लोबदोंमोन खेउस सेनापतिखौ। मिथिनाय बादिब्ला दा बिनि देहाया गोबां मोजाङाव फैबाय। मैया हाइलाकान्दिनि आसाम मिज'राम सिमनानि गल्लासेरा गामियाव मिज' उदखारिफोरा न' सावनानै होदों। साननैसोनि सिगांनिफ्रायनो ओनसोलाव दुंहाव जानानै दंमोन। आरोबाव मैयाबो एखे जाथायानो जाफिनदों। दा जायगासिम पुलिस आर्मिफ्रा सहैबाय आरो थासारिखौ नर्मेलाव लाबोनो नाजागासिनो। आसामाव मैया 3781 पजिटिभ केस मोनो कभिड-19नि। मैया आसामाव गासै 1,15,986 टेस्ट खालामनाय जादोंमोन आरो मैयासिम आसामनि पजिटिभिटि रेटआ 3.26%। दुखुनांथावदि मैया आसामाव कभिड-19नि थाखाय सा 44 सुबुङा जिउबो गोमायो। नै बावैसो दसे सिगां मोनसे इराननिफ्राय दुखुनांथाव खौरां फैदों। इराननि मोनसे स्टिल फेक्ट्रियाव बेरफ्रुसारनानै मोनसे गिलु बालु अर नांदों। माखासे लाख रांनि खहा जानो हागौ होननानै मिथिदों, नाथाय रावनिबो जिउ जोबनायनि खौरां मोनथ'नाय जायाखै। अर खोमोरग्रा आरो रैखाथि हान्जानि मावथिफ्रा थासारिखौ कन्ट्रलाव लाबोनो थाखाय नाजागासिनो थादों। आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम सरकारनि मोनसे बिफान साइन्स एन्ड टेक्न'लजि थामहिनबा बिगियान आरो बिरोंदामिनखौ डिपार्टमेन्ट अफ साइन्स टेक्न'लजि एन्ड क्लाइमेट चेन्ज मुङै गोदान मुं होयो। बिदिब्ला दिनैनि हेडलाइन्सआ बेखिनियानोसै। लोगोफोर, जुदि नोंथांमोना बे निउसखौ नायनानै माबा मोनसे जुदि गियान मोननाय बायदि मोनदोंबा, गोजोननाय मोनदोंबा प्लिज लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम आरो जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै अलखौ थुनो दाबाव। स' थेंक इउ, बाय बाय।